आच्छा बाबा बे हाबजेननायनि जिहेतु फुजा होदों बेयो मा धर्मनि फुजा? गुरुदेव कालिचरन खालामनायनि ब्रह्म धर्मनि जयग' होनाय बियो बे जाबाय जों दिनै बहाय होनाया जाहैबाय मुलुग शान्तिनि नामाव बहाय माने जातिनि जेबो माबा सोमोन्दो गैया बयबो हारिफ्रानो गासैबो खुलुमनो हायो। जे बाबायाथ' ब्रह्म धोरोमनि होननानै बुंबाय जिहेतु बाहाय नोंसोर दालाइसा हिसाबै फैदों ना नोंसिनि जे गायसननाय मन्दिरनिफ्रायनो फैदों? बेनि गेजेराव जोंना जिहेतु बाबा जे पुरहित होननानै बुङो बेयो नोंनि खाथियाव दंखायो नामा? बिदिब्ला बाबा नोंसोर दिनै हरसे थानाय नङा नामा? दिनैनि मेलाया जोबखागोन नालाय जों स्निथायाव बे जयग'खौ फोजोबनाय जागोन। बिदिब्ला बाबा नों मा गामिनि आरो बबे गामिनिफ्राय फैदों? आंनि गामिया जाबाय निउ लावरिपारा। बेनिफ्राय जोंना बे मन्दिरा जाहैबाय दावखा गाबनाय आनसलिक ब्रह्म धोरोम मन्दिर। गोजोननाय थाबाय बाबा दे। आच्छा बेनि बावखुंग्रि हाबजेननायनि फार्स्ट टाइम फुजा होग्रा जायगा नामा बेयो? औ बेनो बे हाबजेननायाव बेनो फार्स्ट बाथौ जौस्रां जेनेबा बाथौ धोरोमनि फार्स्ट गायनाय बियो जेन'बा नोंसोरदि फुजा होदों बियो जेन'बा मा धर्मनि फुजा बियो? जोंनि बे फुजा होनाया बाथौ धोरोमानो। ओमफ्राय बेखौ जेनेबा बे धोरोमखौ जाहाथे बयबो लानो हायो होननानै बानायनाय जादों। जाहाथे बेखौ सिगाङाव जेनेबा बोलि खान्थिजों होयोमोन ओमफ्राय दा बेखौ एसे फोसाबनानै जोङो बिबारजों प्रसाद होनानै बानायनाय जादों। ओमफ्राय बावनाय थिनाया गासिबो एखे जोबानो ओमफ्राय दुंनाया एसे माबा फैदों आरो सेन्सआव फैदों। बाथौ दुमनायनि बे बेलायाव मोननै मोनथामसो आदब खायदा दङ सोरबाबा मोननैजोंनो दुमो सोरबाबा मोनथाम होनानै दुमो बेफोरनि बेलायाव नोंसिनाबो माबा एसे एनै बेले बेजे दं नामा? जोंनाथ' दा बेले बेजे गैया जेरै मोनबा बान्दो दङ ना जरा जरा हेबनाय बेखौ जाबाय जोङो मानोखौ हौवा हिन्जाव होननानै खोन्थानाय जादों आरो ओमफ्राय बे मोनबा माबाजों हेबनाय दङ ना बे मोनबा हेबनाया जाहैबाय मोनसे जेनेबा आसारजों सोमोन्दो दं आरो बे मोनबा हेबनाया। दा बर्थमान बर' मोदायानो होननांगौ जाहैबाय। औ बर' मोदाय माने बाथौ धोरोम जेनेबा जों इसोरखौ मोदायखौथ' खुलुमा ना इसोर बाथौ धोरोमनि जेनेबा बर'नि बेनो गुदि माबा जाहैबाय आरो धोरोम। आइना गामिया मा गामिमोन अननानै खोन्थानाय? जोंना जाहैबाय गामिया क'क्राझारावनो ओमफ्राय जोंनि दा बे जेनेबा जोङो बे धोरोमा जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुम बुङो जेनेबा मोनसे एखेबारे अल इण्डिया होनजायो बिदि आरो। गाखोजेननाय मन्दिर बेनि सायाव जोंनि बर' बिमानि फुजारिफोर दङ बिसिनाव सोंगोन आङो नोंसोर खोनासंनानै लादो। बेनो प्रथमा बेनो जाहैबाय आगुवार फासुवा जाबाय बर' रावआव बेखौ आगुवारि होनो बर' रावआव।
खुन्दुं गोजाबो खानानै हरो बिनि माबाफोर खारन दं नामा? बे खुन्दुं लुबोनाया जाहैबाय मोजां गाज्रिखौ बेंथानायनि थाखाय आरो जेनेबा मानसिफोरनाव देहायाव बार गुदुं अर गुदुं नाङो नालाय देहाखौ लोमजानाय साजानाय रग रगि दा बोथोर गोदाननि नालाय बे गुदुं गुदुंखौ खाना हरो बेहाय जोङो गुन बुखानाय ओमफ्राय जोंनि थांखिया जाहैबाय मन्दिरा जोंहा जों डेभेलप खालामलांनांगौ बर'नि फोरबो नालाय बैसागुआ जों बर'नि फोरबोखौ लानानै जेनेबा नियम नितिखौ लानानै जों बे फालनखौ खालामो नालाय दा दिनै संक्रान्ति दिन नालाय दा बे हाजोखौ जोंहा संक्रान्ति खालि फालिजेननाय नालाय दा ओंखायनो संक्रान्तिखौ फोरबो हिसाबै मोनसे फालियो बैसागुनि फोरबो। बिदिब्ला नोंसोर जेन'बा फुजारि नङा जाहैबाय? फुजारिसो जोंहाबो फुजारि गुरु गाहाय दङ हाजोआव बोखोजानानै होलांजोबखाबाय आरो ओमफ्राय जों बक्स'खारि हिसाबै जों बयबो जिरायनानै थाबाय। बिदिब्ला नायनोसै बे मन्दिराव मा मा मुसुखा दं आरो मा मोदायनि पिकचार दङ। आइया जे नों बे मन्दिर सिङाव थादों नोङो फुजारिना ओरैनो आफादत्त बे फुजाखौ पालन खालामनायनि थाखाय थादों? जोङो मानि आं बुंजोबथ' हाला नै बिसोर बुंनायानो जागोन आरो नै बुंहरद' थाजेननाया नायनोल' थादों नङा मानि 12 बोसोरसो जाहैबाय 13 बोसोर फुजायावल' हेफाजाब आरो आं खामानियाव हाया बिदिनो सानसे सारनायाव लायो ओमफ्राय नैबे लग्नाव खानायाव लायो ओमफ्राय नैबे मन्दिर फोसाबनायाव लायो ओमफ्राय नैबे मन्दिरनि गय फाथै बावनाय फैसा बाहायनाय बेखौ आं गासिबो मावजोबनो मोनो आरो गाहायै बाहागो लानाय जायो बे बाबायानो बिदिनो आरो आंनि गामियाबो माबायो बाबा सुबुं फुजा होदोंमोन बे अन्थाइनि नामखौ रिं अन्थाइ होननानै बुंदोंमोन माने बे खमस्टनि नामनि आरो जोंनि खमस्टनि फुजा खमस्टनि नामाव आङो दौरि हिसाबै थानांदोंमोन ओमफ्राय आखल मन्दिरा बै गोजौआव दङ बावखुंग्रि सिफुंनियाव ओमफ्राय आं बेवहाय आं दौरि हिसाबै थानांदों आरो बेनि हाबजेननाय नामा ना? औ बानायनाया मा नाम? आङो फारु बसुमतारी गामिया जाबाय मैनागुरि क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओमफ्राय क'था सरायसला फुजा होदों नङा होमबा? बिसोरनि बाबा सानैया मानसिफोरनो साख्रि खालामनानै मुखुब जादों। दसे खोनासंनि बिसोरनि दामनाय देनायखौ माबायदि दामनाय देनाय आगजु बाहायो नायनो लोगोफोर आरो बिथांमोना दामगासिनो दं। दामनाय देनाया बिदिनो फैदों।
जाखो नोंसोरबाव जेन'बा बोसोरफ्रोमबो फुजा होफैबाय थायो नामा? जाबाय दां माबा होबाय थायोना 12 बोसोरसो थांबाय दां थांबाय दाहां 12 बोसोर जाबायना? बोसोर जाबाय गिबिसिन जेन'बा हाजोनि फुजा होफैजेन बे नोंसोरमोनना आरो दंबावो सोरबा? दंबावोमोन आगोल दंबावोमोन ना? सोर दंबावोमोन? मा हारिनि दं? मामा र' बायथ' बिबार गोजासो माबानि रुफामनिबो दं आरो रुथुनबो दं। आं सिगाङाव थादोंमोन ना लोगोफोर बे जायगायाव अनेक हारिनि जेन'बा दाउसा दाउदैनि ब्रह्मनि सोरबा बिबारनि सोरबा रुफामनि सोरबा रुफामनि फुजा होयोमोन। थिग बे समावनो आं नोंसिनि दसे सिगां खोन्थानायनि बाबानि हिनजाव बियो बिसिनि न'आ बे बावखुंग्रि हाजो गुदिनि बुमब्रागुरि गामियावनो दं। दसे समाव नुबावगोन आं दसे दान्दिसे बेरायबावनो। माधव मनि थानसालि बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दसे उनावनो बिदिब्ला दसे खोनासंग्रोदो बिसिनि दामनाय देनायखौ। बावखुंग्रि गणेश ठाकुर बावखुंग्रि हाग्रा हादामानि आगदार फासरा गणेश ठाकुरनि दे जोङो 5 बोसोर माइना बाथौ जायनारि 3 नम्बर जायनारि माइना बाथौ 253 नम्बर रे सार बे मन्दिर मोनसेल'खा जायनारि माइना बाथौ आश्रम आंनि नामा जहर बसुमतारी गुरुनान महाजानाराम बरगयारी बाव गैया मन्दिरावसो बावखुंग्रि हाजोनि बावखुंग्रि बिमा बेनि पिकचारा नायनो हागोन नैबे गाखोजेननायनि सनमान हाबाय लोगोसे बे दाउसा दाउदिनि फुजा फोरबो होग्रा आसन बे जायगायाव बिसोर होदों दिनैहाय बिदिब्ला दसे खुलुमनि लोगोफोर शिवनारायण मन्दिरनि गासै बेयाव फैजेननाया खय बोसोर जाखोनो बेखौ नांगौ 4 बोसोर जाबाय औ बोसोरफ्रामबो होबाय थायो जोंना बेनोखा जोंना दाउसा फारौ नङा जोंना जैग'सो 5 बोसोर औ दाउसा फारौ नङा जोंना ब्रह्म बाथौ औ शिवनारायण मन्दिर जैग' सावग्रा औ जैग' सावो बेलाय नायलाय जैग' सावनाया औ जैग' सावो
जैग' सावो औ जैग' सावजोबो गासिबो बेनिफ्राय जेनेबा बै पिक्सारा जेनेबा मोदायनि पिक्सारा मा पिक्सार दङ बावखुंग्रि आइजोनि राजखुंग्रि आइजो बिलाय बेयो ओरैनिफ्राय मा दंबावो ओमफ्राय ओरैनिया बैयो शिब पार्बती ओमफ्राय नैबेयो बाबा हनुमान नारायण सीता राम ओमफ्राय बैयो लोक्षि नारायण नारद कृष्ण ओमफ्राय बै कृष्णमोन बैबो ओमफ्राय नैबेयो लोक्षि नारायण औ जाजोब्बाय ओमफ्राय हायलुरिखौनो होदो औ हायलुरि आं जेन'बा नैबेखौ लानांगोन आंनिया जाहैबाय हालां बाजारमोन नालाय दा बेयो जों जै जायगायाव जोङो बे धर्मखौ माबादों बेखौ सालगुरि होनो औ सालगुरि सालगुरियाव बे दालाइसाफोर दं दालाइसाया माने गाहाया जोंहा बिसो जाबाय नैबे सालगुरियानो गाहाय ओमफ्राय जोंहा हालां बाजारा आंनि फिसालायानो नायगिरि उन्दै ओमफ्राय औ